दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। आसामनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंनाय बायदियैनो दिनै बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि दैमालु गुवार गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। दिनैनि बादायलायनाया जादोंमोन बिश्वनाथ आरो लखिमपुर, बेनिफ्राय धेमाजि आरो सनितपुर। बिश्वनाथ जिल्लाया लखिमपुर जिल्लाखौ 9 गड़ होनानै बिश्वनाथ जिल्लाया देरहासार जायो आरो सनितपुर जिल्लाखौ धेमाजि जिल्लाया 2 गड़ होनानै देरहासार जायो। बे गेलेनाय हाबाफारिखौ लानाय थांखियानो जाहैबाय ओनसोलनि माखासे गोरों गेलेगिरि लाइमोनफोरखौ गोजौ बिथिङाव लांनाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ देग्लाय गिबि खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा लानाय जादों। बे दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि मोनब्रै जिल्लानि जायगायावहाय लादों, जेरै दिनै बिश्वनाथनि बे दैमालु गेलेग्रा फोथार आरो बाक्सानि मेदाघाट गेलेग्रा फोथार आरो कार्बि आंलंनि सत्यंग गेलेग्रा फोथार आरो गवालपारानि मोनसे गेलेग्रा फोथाराव गासै मोनब्रै जनाव खालामनाय जादों। दा बेयाव उद्देश्य हिसाबै जोंहा गिदिरथार मोनसे हाबाफारि हिसाबै बियो दिनै लानाय जादों आरो थांखिया बेनो जे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जोंनि जा आपकामिं जेनेरेसन बे 13 बोसोर बैसोनि जा गेलेगिरिफोर, बे गेलेगिरिफ्रा जाहाथे जोंनि बर' माहारिनिफ्राय रायजोआरि गेलेगिरि आरो हादोरारि गेलेगिरि आरो मुलुगनां गेलेगिरि जाहाथे बै समाव फैबाय थानाय समाव बिथांमोननिफ्राय जोनोम जायो आरो बिनि गेजेरजों जिखिनि जोंनि बै गेलेगिरिफ्रा बिथांमोननि आन्दोआव हाबखुमानानै थानाय जे स्किल, बै स्किलखौ जाहाथे मोगथां महराव लाबोनो हायो आरो बिनि गेजेरजों जोंनि समाजाव मोनसे बे गेलेनायनि गेजेरजों हारिनि मोनसे आइडेन्टिटिखौ जाहाथे जोङो मोननो हायो, बेखौ बे उद्देश्यजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज होननाय मोनसे मिशनखौ हाबाफारिखौ लादों। दा बिनिनो मोनसे बे अंखिदार हिसाबै बाहागो हिसाबै बे 13 बोसोर बैसोनि गेलेनाय जोलुर गेलेनायखौ होनाय जादों। बेजोंनो लोगोसे बेयाव गिदिरथार थांखि हिसाबै जिहेतुके आपकामिं जेनेरेसना हौवासायानो जा हिन्जावसायानो जा फैबाय थानाय समाव जोंनि हारिनि जिखिनि एन्टि ससियेल एक्टिभिटिस बिनिफ्राय जाहाथे जोंनि यंगस्टार्सफ्रा गोजानाव थानो हायो, जाहाथे बे स्किलफोरजों गावनि जिउखौ दानायजों लोगोसे हारिनि जि गिदिरथार मोनसे जौगानाय हाबाफारिया जाहाथे जालाङो, बे उद्देश्यजों बे 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा होनाय जादों। आरो बेजोंनो जोङो जोंनि हारियाव जिखिनि आन्दायनानै थानाय आरो जे गेलेगिरिफोरनि बा साफ्रोमबो जोंनि यांस्टारफोरनि गेजेराव मोनसे जिखुनु स्किल दं, बै स्किलखौ गावनिफ्राय जोंनि समाजाव बा जोंनि मुलुगाव मोनसे खिथिनो हानाय, दिन्थिनो हानाय मोनसे हाबाफारि हिसाबै बेखौ लानाय जादों। दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनिफ्राय बे अंडार 13 फुटबल जि टुर्नामेन्ट बेखौ आसाम नाङै होनाय जादों आरो गुबुन गुबुन जिल्लायाव दिनैनिफ्रायल' नङा, प्राय 13 बोसोर, 14 बोसोर, 10 बोसोर बे रोखोमनि खुंबोनाय जादोंमोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ सावरायै जिल्लाफ्रा जिहेतुके जिल्लायाव मोनसे टीम चेम्पियन खालामनानै दोनखांनाय जायो आरो बै चेम्पियन दोलोआ सेन्ट्रेलाव मोनसे बा आसाम नाङै रायजो नाङै गेलेनायनि मोनसे स्कपफ्रा मोनामोन। नाथाय दिनै बेखौ होनाय लोगो लोगोनो सारा स्टेटनिनो मोनसे चेम्पियन टीम जानानै थागोन बोसोराव मोनसे, आरो बिनि गेजेरजों जोङो मोजां मोनसे स्किल गोनां सासे मानसि खालामनो थाखाय जेरै साइनि सेन्टारफ्राव हरनो हानाय बेफोरखौबो सुबिदाफोरखौ नायनानै बिनिफ्रायनो सेलेक्सन खालामनानै स्टेटनि बा नेसनेल लेभेलनि प्लेयारफोरखौ जाहाथे बिनिफ्राय सोरजिनो हायो, बे उद्देश्यजों बेखौ लानाय जादों। दानि जुगाव माखासे जोंनि फरायसा आरो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा फरायनायखौ गारनानै माखासे मोजां हाबाफारिखौ गारनानै फेग्रा मुवा एबा निसा लानानै गोदोसोना थानायखौ नुदों। बेनि सायाव मा बुंनो सानो सार? दा दिनै जोंनि हारियाव दा गोबांद्राय जादों, बेखौबो जों एसे बुंनांगोन जे जिखिनि जायफ्रा मोजां फरायनो
बा मोजां मोनसे क्वालिटि गोनां इडुकेसनखौ लानायनि सोलायै जायफ्रा मोजां फरायोब्लाबो माखासे जिखिनि समाज बेरेखा खामानि जेरै फेग्रा मुवाफोर बाहायनाय बेफोरखौ राइट ट्रेकजों थाङालासिनो बेफोर ट्रेकआव थांनानै गावनि जिउखौ स्पइल खालामनाय जों गोबांथार नुदों आरो बिनिखायनो बेफोरखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बै मिशन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बिनि जोहै जों बै लाइमोनफोरखौ जोङो खावलायबोदों जौ जुवानिफ्राय गोजानाव थानांगौ एन्टि ससियेल एक्टिभिटिसनिफ्राय गोजानाव थानांगौ उन्दै बैसोआव हाबा जानाय बिनिफ्राय गोजानाव थानांगौ न'खर आरो समाजनि थाखाय मोजां खामानि मावनांगौ मोजां सोलोंथाइ लानांगौ मोजां मोनसे कम्पिटिटिभ एग्जामाव उथ्रिसारनानै गावखौ मोजां मोनसे राहा दानांगौ बेखौ जोङो बुंबोबाय थादों नाथाय जों बुंदों दिनै जायफोर बिथांमोना दिनैसिमबो जौ जुवा बायदिसिना फेग्रा मुवा समाजनि बेरेखा खामानि मावदों बैफोरखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सानफ्रोमबो बिथांमोनखौ बेफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जों खावलायबोदों आरो फैबाय थानाय समाव बिनि थाखाय गोख्रोङै गोख्रों खामानि मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बै मिशननि सायाव खामानिखौ मावगोन आं बेखौ दिनै फोरमायो